ओंख्रिया संख्रि गोबाब ओंखामा खावसे खामनाय मोनजाबाय माबा जानांगौ ओमफ्राय आरो बेवायाव नायबावो आरो बेवाया नायना नुबा मा होनगोन दे हेल' लोगोफोर नैबे आंनि रिसु ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायबावहरनाय थाबाय आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो लोगोफोर नै जोंहा दिनै बेलासिनि साहा लोंनो नागिरदों मिस्ट्रिफोराबो नै खामानि मावगासिनो दङ बिसोरनोबो लोंहोनोसै न' बानायदों लोगोफोर बिसोरो नै जोंहा न' सिफायनानै गोदान लुफिनगासिनो दङ जाहांबाय नैबे मोनथामा मैखुन लोगोफोर बियो न'आव जानो थाखाय आंहा मैखुन बानायदों न'आवनो न'नि खामसालियावनो बानायनानै दोनदों बेरथ'वाखै आरो बेरसिगोन बियो ओमफ्राय बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर जनि नायदावो जनि ओइ सिरां गिथार दमथार जनि नै जोंना जनिया बा मोसादों मोसाहोलाय बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा सेंग्रा देरनाय होनदोंलै सेंग्रा देरनाय होनदों मालाय आसुराव बिबार बारसे सोंना होनांगौमोन आयौ नाय आयै बोरैबा नांगोन खारलांबाय एन्जर सिखा सिमाङानो एन्जर सिखा नुदों होनबाय बेसेबां उन्दुआसै आंजों दे सानजों गेलेदो सानजों दे सैमा दे सिलिखाखौ जानो नागिरदों नोंखौ दे जर होन जाखौ होन दे बाथिखौ होन नो होनलाय नो होन दे जन होन जनि नो जाखौ जनि ओइस मुलियाव मेथाइ मोदोमदों नाय जनि मेथाइ मोदोमदों साला जनि खुदुमदों इना दुस्त न' सिङाव हाबफैया दे सियार सिङावसो हाबबाय सियाराव जिराय होदो बेखौ आयै गैला नै नोंखौ मेथाइ लादों सानदों गियाखायसो मैया बिबार मानिका जनि बारबाय बेना दुगा जादों दुगा नै दाउदैखौल' नागिरो दाउदैखौल' नों दाउदै नालाय ओंखायनो नोंखौ जानो नागिरो इलाय दाउदैखौल' दाउदैखौ नामखौ नाम बदि मा नाम होनदों जनि होन दे जनि होन गाबलु आगैसो आगै जनि होन दे आगै जनिल' होन दे दादाजों हेन्डसेक मुसुखाजों हेन्डसेक खेला गेलेनो मोजां मोनो नै हासुगुलायबाय दा लेथ्राया बावनो हासुबाय नै बावनो हासुना होबाय लाइमु दै सारदों लामायाव साया दाबो जायाखै नै जोंना साया मा गाला फैखोथाय दं गालानो मोनबाय आं माबा मोनसे ओंखाम मोनदां ओंखाम गालानो मोनदोंदां नों सिनि होखानानै गोदौ होआखै
सिनि होखानानै गोदौ होनांगौरा उनावहाय साहापातिखौ हरजायो ओमफ्राय नै साहा फुदुंग्राया जि लेजिखा जाला एक्टरजों लाइन मारि मारिनो साहाखौनो दासो गोसोथोनाय दं दे बेना लोगोफोर गोसोथोनायजों फन रायलायनो ओंख्रि संनाया सानफ्रामबो संख्रि बाबो बेखौ लाङो जायनो ओंख्रिया संख्रि गोबाब ओंखामा खावसे खामनाय बेवहाय मालाय हाबाब संख्रि गोबाब सङो खम गोथाव जागोन बेसो सानगोन बे मालाय बासिनानै लाङा जाजानो गिजाबावबाय नै बेवहायखौ लोगोफोर बे आब'नि साहा फुदुंनायखौ लोंनोबा फै दे ओरैबायदि संख्रि गोबाब साहा फुदुङो संख्रिनिसो फुदुङो बे आब'आ साहाखौ जोंना संख्रिनियासो गोथाव लोंनोबा फै संख्रिनि लोंबासो थाब जायो गेस्ट्रिकबो जाया लिभार माबायाबो प्रब्लेम जाया ओमफ्राय मानि गुरनि ना मानि गुरनि समाव गुरनि समाव संख्रिनि दिनैजाय संख्रिनि खावसे खावसे साबैसे मोनबाय जानो होन नै लोंनोसैलाय जोंहा बेलासिनि लाल साहा लुबैनाया थानो हाथारला नै लोंदो दे जानोसै आं जादो ए दुलु दुलार दे लोंदो दे लिसा लोंदो दे नोंहा संखाबाय लिसा बिना बिदिनो खामबायलै थैयोबो खालि सिबसुरायल' दानालाय खामबाय नङा नै गैला बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय